मा जाखो दाबो उदै गाज्रि जायाखै नामा? खर' गिदिंनाय गोबानाय खिस्रायनाय दाबो जायासै माथो। दाबोलाय माथो फेट्रें थाबायगासिनो। खामानियानो होला नामा मुलिया? दासिमलाय माथो खामानि होनानै खिस्रायनाय जानानै खर' गिदिंना उदै साना लेल्लां फोल्लां जानांगौसिमोन। माथो लेल्लां फोल्लां जाथ'वाखैयानो। मुलिया गाज्रिसोमोन नामा मेथांनाय? औ नङा आंनाबो खर' गला दाउदै गलासो। थै बुंदोंमोन ना बे मुलिया माने 24 घन्टानि गेजेरावसो खामानि होयो, माने 24 घन्टानि उनावसो खामानि होयो होनना बुंदोंमोन। थै आंनाबो खर'आ साला दाउदैया गला खर' गला। थारमाने टानटाना 24 घन्टा जायाखै। बेसे समाव होनायमोनथाय आङो समखौ गोसोआव गैला। जायखिया सानजौफुनि ओंखाम जानायाव होदोंमोन आरो आङो। थेवबो बिमा खर' जानाय मुलि नोङो थाब खामानि होनो हाया नामा? 24 घन्टाबा 24 घन्टायानो सम लागोन नामा? नेनो हाला आङो बिसोरनि हस्टेलखौ। बिसोरो जेरैबायदि जागोन बेफोरखौ नायनो गोसो जाथारबाय आङो। बिसोरनि खिस्रायनायखौ उदै साना गाख्रबनायखौ बेफोरखौ नायनो गोसो जाबाय आङो। आंहा चेकआपआवबो थांनो दङमोन। दा बे सैमा बांग्रि मानैनि थाखाय हस्पिटालावबो चेकआपआव थांनो मोननाय नंला आङो। बिसोरनि बे गाज्रि अबस्थाखौ नुनो मोनब्लासो आङो हस्पिटालावबो सुखु गोजोनै थांनो मोनगोन आरो आंनि फिसायाबो गोजोननाय मोनगोन, उदैयाव थानाय फिसाया। आबा सना, नों बुजिदोंना? आबा सना, आंनि सनानि मालासो नोङो, आंनि सनानि मुकुटानि हिरानि मालासो नोङो, आंनि सना। आं दा जा खालायदों गासैबो नोंनि मोजांनि थाखायसो खालायबाय थादों सनानि माला। बुजिदोंना नों आबा? गासैबो नोंनि मोजांनि थाखायसो खालायथारदों आङो। आबा आंनि सनानि माला, नोंनि इयुननि लाइफआ, नोंनि इयुननि संसारा जाहाथे मोजां जायो। नोंनि लाइफआव जाहाथे जेबो दुखु दाहा जाया, जेबो खस्थ' मोना नोङो। महाराजा बायसा राजा बायसा संसार जानो मोन्थों होननानैसो बेफोरखौ आङो खालायबाय थादों आबा। नों आंनि सनानि मुकुटानि मालासोना नोङो। टेनसन दालासै नोङो आबा सना। नोङो उदैयाव मोजाङैनो थाबाय था। नोंनि बे संसाराव फैनायनि सिगांनो बिसोरफोरखौ, बे सैमा बांग्रिफोरखौ आङो बे न'निफ्राय, जोंफोरनि जिउनिफ्राय होखारहरखागोन आङो सना। बे आंनि फुल गेरेन्टि गोनां 100% प्रमिस। आं बे सैमा मानैखौ आंनि न'खरनिफ्राय होखारहरथारगोन। आइ अनजिमा। औ माइरं जोब्बाय नामा? नङाहाय आइ, अनजिमानि खोथासो सोंनो नागिरदोंमोन आङो। मायबा खबरफोर मोनदों अनजिमानि? गैया, मोनाखै। मबाइलखौबो बियो फानबाय नालाय, अबावथो दा माबोरै खबर लानो हाबावनो। मादि ग्रहफोर नांनायनि गथ'फोराबो आलाय सिलाय। नों दानि मायबा खबर मोनदोंना? फनफोर हरदों नों दाया? आयै, आदायालाय फनखौनो खालायखाया माथो। नोंबो खनले बे मोनसे खोथाखौनो सोंबाय थायो। बानायनायसो मोनो आङो। आदायानो माब्लाथो फन खालायो? नङा, खालायनोबोथ' हानायना, बेनिखायनो सोंबाय आङो। सोंनाङा, बेफोर मानसिनि खोथा। जोंफोरखौबो गुरुत्व लाखाया, जोंफोरखौ टेनसनबो लाखाया बियो, आरो जोंफोरबो लानाङा। बिनि थाखायनो सासे सिख्लानि जिउआ धंस जाबाय। नोंनि फिसालाया फिखाज्लायखौसो आखल गाज्रिखा बियो। दे, आखल गाज्रि मोनथिगौ आङो, थेवबो खबर लाबाय आरो खेबसे। नोंसो खबर लादों दा बिखौ? नोंखौथ' लायाना बियो। जों थैना थांब्लाबो नायनो फैया। आंथ' बिनानावसोखा, आंखौ बादो दोननाय, आंखौथ' सैखाया, आंखौथ' नायनो फैखाया। नोंलाय, नोंथ' बिमासो, नोंखौ थैबाबो नायनो फैया बियो। जेरैबायदि बिनि आखल आं मोनथिखागौसो। पाप नांगोन बियो, जेरैबायदि दिसाखौ खालायदों बियो, आरो जेरैबो सिखाव, जेरैबो पाप, मालायनि धोन सम्पति खावो। धोन सम्पति खावनायानोथ' एक्सट्रा पापानो पाप, आरो बिनि सायाव सिख्लाफोरखौबो बेबायदि खालायदों, बेफोरनिबो एक्सट्रा पाप। आरो दिसाखौ जेरै खालायदों बियो पाप नाङालासिनो थागोन होननानै सानदों बियो। पाप नांखागोन बियो, सानसेबाबो नांखायो पापा। बुंनाङा हाय बेबायदि पाप नांनायनि खोथा निजिनि फिसाखौनो।
निजिनसि बिदा आं बुंनायदोलाय मा खोथा आयै आं बुंलायनांगौ आरो जानांगौआ मालाय जाखागोन जेरै मावनाय एरै फिथाइखा नों गाज्रि मावदोंब्ला दिनै मोजाङै थादोंब्लाबो आरो सानसेबाबो नोंजों गाज्रि जाफिनखागोन खारग'खाया बे संसारनि खान्थिखा नियमखा मालायखौ दुखुआव खोख्लैनानै सुखुआव थानो सानदों बेबायदि माब्लाबाबो जाखाया सानसेबाबो बेनि फाफनि फिननायखौ मोनखायो गाय गथ' खिबु सिमाव अबाव थांगासिनो आङो दाउथुर लानायाव गेलेनो थांनो नागिरदों दाउथुरजों मा दाउथुर दाउब'फोरजों गेलेबाय थायो नोंलाय सोर दाउथुर बेलाय गोरै मानबायनाय गथ' नंला नोङो क्लास 5 मोनबाय नोङो क्लास 5 आरो हिनजावसा गथ'फोरा बेबायदि गिदिंथिबाय थायो नामा लासिंसिंनो सिख्लाफोरासो आंनि लोगोफोरा रावबो सिख्ला सिबा नोंनि लोगोफोरा सिबाबानो नोंबो सिबालासि थानो मोनगोन नामा सिख्लाया सिब गथ' नङाबा जिसि सेफाय जागोन नोङो नोंना खालि गेलेनो थांनो नागिरबा खामानिल' मावनो होयो दे गावा हले उन्दु थायो टिभिल' नायो सिथा मोसौ बुनाय होगोन गथ' हिनजावसा गथ'फोरा जा बाथ्रा बुङो बेखौनो लानांगौ खुगा बुङा हिनजावसानि फिसाफोरा मिथिबाय हौवासानि फिसाफोरासो बेरायथिंनो थाबाय थानो हायो गोबाव थांबाबो जेबो नङा अबावबा बेरायबाबो जेबो नङा लोगोफोरजों बेरायबाबो नङा गोबाव गेलेबाबो जेबो नङा मिथिबाय नाथाय हिनजावसानि फिसाया बेबायदि जाया हिनजावसानि फिसाया गोबां खामानि मावनो गोनां थायो न'आव मावादां आङो दिनैनिफ्राय जेबो सिख्लाबो सिबखाया आंखौसो सानफ्रोमबो सिख्ला सिबनो होयो आंनि लोगोफोरा रावबो सिख्लाखौनो सिबा मालाय बिसिनि बिमाफोरा आंनि लोगोफोरखौ खामानिखौनो मावनो होआ नों आंखौ थोरसिबो सुनो होयो सिथ्लाबो सिबनो होयो एसेबां उन्दै गथ'खौनो सिबा आङो बाबाया फैबाथाय खिन्थाना होगोन आं नोंनो सालि गथ' खुगालै अबेनि मा सोलोंना फैदों बियो बिमाजों खुगा नांज्लायग्रा हिनजावसानि गथ' जानानै हिनजावसानि फिसा जानानै साला आजादि जना जानो नागिरो नोङो खामानि मावा नोङो गथ' र' अबावलै जोंसिया अबाव नोंखौ दिनै जोंसि सेफायजासे बुगोन आं र' अबावहाय जोंसिया ओइ रिंकि र'दोंना नोङो र'फोदोंना नोङो रिंकि फैल' नोङो जाबोरनि फिसाजो जाबोरानोसै फैल' नोङो नोंखौ दायो र' बोरमा बुरायगोन आङो फैल' नोङो मा खालायनो आङो जाया आं आरो आंनि फिसाला सासेखौबो खोमानानै लानो हाया आं जेसेबां थाब हागौ बे जायगानिफ्राय इमारजेन्सि बे जायगानिफ्राय थांनांसिगोन आङो बे जायगायाव आं रनिखौथ' खोमानानै लाबायानो आरो जानला मानला जानाङि मायबा जाबावब्ला आं मा खालायगोन जाया आं आरो बारहुंखाखौबो खोमानानै लानो हाया आं बे जायगानिफ्राय इमारजेन्सि ओंखारलांनांसिगोन थांनांसिगोन जोंफोरो आंनि गोसोआ ओरैनो क्लाब मोनगासिनो गिगासिनो आरो मायबा जाबावगोनसो ना मायो उसुब आरो मायबा गाज्रि जाबावगोन बायदि मोनदों आङो जाबावगोन नङा जागोनानो आं जुदि बेयाव थाबाय थायो जाला आं माबार बारहुंखाजों रायज्लायनानै गाबोन ओंखारलांसिगोन बे जायगानिफ्राय बे जायगाया जोंफोरनि थाखाय आनलाकि जों जेब्ला पाटनायाव थायोमोन अब्लानो मोजाङै दंमोन फिसा सानैखौ लानानै आं सान्थियाव दंमोन बेयाव फैनानै असान्थि असुब गाज्रि जागासिनो फिसालाखौबो खोमानानै लाबाय गैया जा खालायनांगौ थाब खालायगोन बेनि अफिस माबा माबि बेफोर उननि खोथा बेफोरखौ नायग्रा मानसि दंखायो जोंफोर मानसिफोरा खालि बे जायगानिफ्राय शिफ्ट जानानै माबार पाटनायाव थांसै बेयाव थानो हाला आं बारहुंखाजों माबार रायज्लायहैनि गाबोनो फ्लाइटआव थांसै जोंफोर पाटनासिम थाला बेयाव गाबोन ओंखारलांगोन जोङो पाटनासिम हनै बारहुंखायाबोथ' दा न'आव गैया अबावबा ओंखारलांदों बियो दानो रायज्लायनांगौमोन आं बिजों दाबा माब्ला फैगोन बियो फनखौबा हमो ना हमा आं बेबायदि बारहुंखाखौ नेबाय थानो हाया बिबा माब्ला फैयो बिजों माब्ला रायज्लायगोन बियो क्लासावसो थांदों नामा गोबाव जानो हानाय आं बिजों रायज्लायालासेनो माबार टिकेट गांनै माबार रेडि खालामसै फ्लाइटनि टिकेट लानोसै आं गांनै गाबोननि बारिसिनि थाखाय गाबोननो थांगोन फ्लाइटआव थांसै आं मिथिनायाव बारहुंखाया पाटनायाव थांफिनखागोन बारहुंखाया ओरैनोबाबो बेयाव थानो सुखुखाया बारहुंखानाव सोंनो गोनां जेबो खोथा गैया आं टिकेटखौ लाबोनोसै रेडि खालामनोसै जानांगौ एसेला जा इम्पर्टेन्ट बुस्थु बेफोरखौ रेडि खालामनोसै पेकिं खालामनोसै गाबोन फुङावनो ओंखारलांसै बेनिफ्राय आं बे जायगाखौ एसेबो सहायनो हाला आं आरो आंनि फिसाजोजों जेबो गाज्रि जानो होला माबार फुङावनो ओंखारलांसै सहायनो हाला आङो मायबा गाज्रि जागोन होननानै मिन्थिगौ आं मायबा खैफोदथ' जाखानो नागिरदों बेनिखायनो आंनि गोसोआ गिबाय थादों आं जानो होआ आं गाबोन फुङावनो ओंखारलांगोन आइ डिम्पल ओजों फैलाय मा बाबा
आइडिपोल नों जि गुवाहाटीयाव कर्स खालायगोन होननानै बुंदोंमोन एयार हस्टेसनि मा जाखो खालायला नामा आइ? आं खालायथ'ला पापा। मानो खालाया आइ? बे एयार हस्टेसखौ खालायब्लाथ' आरो बैसोनिबो खोथा दङ। नोंनि बैसोआ बारग'लांबाय थांगोन। नों माब्ला थांबावगोन सानखौ? दानि जुगनि सिख्ला जानानै नों बेबायदिनो ओरैनो थाबाय थागोन होननानै सानबाय नामा? मालायफोरा मालाय बेसेबां मा फरायखौ मा खालायखौ साख्रि मावो जब मावो सोरबा दिल्ली थांबाय सोरबा आमेरिका थांबाय नोंहा मा न'आवनो थाबाय थानोसै नामा? आं मिथिगौ पापा नाथाय आंखौ मालाय सिख्लाफोरजों मालाय मानसिफोरजों दा रुजु। बयहाबो गावबागाव लाइफआव गावबागाव सिटुएसन थायो। सिटुएसननि हिसाबावसो परिस्थितिनि हिसाबावसो मानसिया डिसिजन लानो हायो। औ बेबो नंगौ। नाथाय नोंहा दा मा प्रब्लेम जानानै दङ? नोंहाथ' जेबो प्रब्लेम गैया। नोंहाथ' जेबोनिनो खोमि गैया। मानसिफोरा जेसेबां खोमि जायो मायबा फरायनो गोनांबा अबावबा थांनो गोनांबा नोंहाथ' गरसे फैसानि खोमि गैया। मा खोमि दङ? आरो सोरजोंबा रायज्लायनांगौ गोनांबा आंहा ओजों गुवाहाटीयाव ओजों मानसिबो दङ। नों जे जायगायाव नोङो एडमिसन लागोन होनना बुंदोंमोन बेफोरनि आं मानसिबो दिहुननो हायो। नों खालि थांनोल'सो नांगौ। पापा गिबियावनो आंनो मोनसे खोथानि फिननाय होग्रो। नोंथ' आगोल बेबायदि बुङामोन आंखौथ' नोङो न'निफ्राय गोजानाव थांजानोसो बायोमोन। दा मानो बेबायदि बुंदों? नि आंखौ मेगन सिगाङाव थाजानोनो बाबाय पापा नोङो। नुजानो बाबाय नामा आंखौ? औ नुजानोथ' बाखागोनानो। हिनजावथ' मोनबायना नोङो। आरो हिनजाव मा दाथ' गथ'बो मोनसिगोन। बेनिखायनो आंखौ मा नायनो हायै जाबाय नामा नोङो? दिम्पोल आं थार खोथाखौनो बुंदों पापा। आरो थार खोथाखौ खोनासंनो मोनबोला मानसिया जेब्लाबो गोफा गोखा बायदि मोनो। बे खोथाया माब्लाबाबो गोदै जानो हाया। गोफा आरो गोखैसो मोनो। दिम्पोल नोङो सानबा सान नोङो मेनार गैयै जालांदों। गिदिर मानसिजों बिफाजों माबायदि रायलायनांगौ नों बेखौबो मिथिला नामा? बे खोथाखौ आंबोथ' बुंनो हागौ पापा। नोंबोथ' आंजों बेबायदि रायज्लायामोन। जेब्लानिफ्राय बे हिन्जावआ नोंनि जिउआव फैदों अब्लानिफ्रायनो नों आंखौ नायनो हायै जाखादों। आगोल थेवबो एसे सोलियोमोनानो। एसे एला बाथ्रा खोनासंना थायोमोनानो। नाथाय दा जेब्लानिफ्राय बे हिन्जावआ नोंनो फिसाज्ला होगोन होननानै मिथिदों जेब्लानिफ्राय गथ' होगोन होननानै मिथिदों दाथ' नों आंखौ नायनोनो हाया। बेनिखायनो होसोथारदों। बेनिखायनो बांसिनसो होसोगासिनो नों पापा। आगोल होसोनो नागिरामोनानो। दा नों आंखौ नायनोनो बायो पापा। आंनि महरखौ नायनोनो बायो खोमा। फिसाला मोनसिगोनखाय फिसाजोखौ नांला। दिम्पोल आं मिथिगौ नों बै खाना सेंग्रानि थाखाय बेफोरखौ खालायगासिनो। खाना सेंग्रा नङा पापा बियो। बिनि मुङा रनिसो। रनि। रनियानो जा फनियानो जा बेयो सासे खाना। नोङो माब्लानिफ्राय बेबायदि जालांखौ? एसेबां बुजि माब्लानिफ्राय जालांखौ नोङो? सासे फरायनाय सिख्ला जानानै नोंनि साननाय हनाया बेबायदि? मा गाज्रि साननाय हनाय जादों आंहा पापा? बेबायदि साननाय हनाया गाज्रि नामा? सोरखौबा मदद खालायनाया गाज्रि जायो नामा? मदद खालायनाया गाज्रि नङा। आं मदद खालायनाङा होननानै बुङाखै। मानि फैसानि खोमि दङ नामा आंहा? मानो मदद खालाया? बे नोंनि लोगोखौ खानाखौ आं नांगौ आं मदद खालायगोन। बिनो ट्रिटमेन्ट खालायगोन आङो मदद खालायगोन आं बिनि। नाथाय बेबायदि होननानै नों बिनि थाखाय नों गावनि लाइफखौ बेबायदि धंस' बरबाद दा खालायसै। मा सोलिगासिनो बे सेंग्राजों नोंहा? हो? मा बियो? नोंनि लोगो होननानै बुंबाय थादों। लोगो ना मा बियो? ना नोंनि मोजां मोननायसो बियो? बे सोंनायनि फिननाय होनायखौ आं गोनांथि होननानै साना पापा। बे आंनि लोगोआनो जा आंनि मोजां मोननायानो जा आंनि खोथा। मानोना बे 2 नाम्बारखौ आंनि बिमा खालायनायनि सिगां आंनि न'आव लाबोनायनि सिगां नों आंखौ सोङाखैमोन। बेनिखायनो आंबो आंनि गोसो बायदि खालायगोन। दिम्पोल नों जाय लामायाव आगान सुरगासिनो बे लामाया नोंनि थाखाय खैफोदनि लामासो। बे मैदुफुल बिबारखौ दिनै हराव गोथावनो खारै नाथुना बेबायदि होनानै आलु गोसा खालायनानै संना गोथाव संखागोन आङो। बेनि गोनांथि गैया पद्मा। मानो मादै आं एसेबां गोथाव संगोन होननानै सानबाय? नोंलाय माथो मोजां मोनसैनो मैदुफुल बिबारखौ जानो। मानो संनाङा? बे फ्रायसो एवनांगौ। फ्राय एवनांगौबालाय फ्राय एवगोन दे। बेफोरखौ जानायनि संनायनि जेबो गोनांथि गैया। नोङो न'आव थांदो आरो न'आवनो संना जाहैथां। बेयाव संनांला। नों दिनैनिफ्राय जोंनाव खामानि मावनांला। नों न'आव थाहैदो। मा बुंदों मादै? मा खामानि मावनांला नोंसोरनाव? औ जोंनाव खामानि मावनांला नोङो। मानो मादै? मा गोरोन्थि मावनानै नों बेबायदि होनखौ आंखौ? गुबुन रुवाथि मोनबाय नामा मादै? मानो होखारनो नागिरदों आंखौ मादै? आंखौ होखारनाङा ना मादै? आं अबाव खामानि मावहैगोन? अबाव खामानि मोनगोन? आं न'खरखौ माबायदि फिसिगोन? आदैमोनखौ माबायदि फरायहोगोन? मादै आंखौ होखारनाङा ना मादै? मा गोरोन्थि मावदों दे आं मादै?
आं नोंखौ माबायदि बुजायनो नों जेबो गोरोन्थि मावाखै फदमा आरो रावबो रुवाथि गोदानबो नायाखै जोंफोरो जायखिजाया नोङो थांदो नोङो दिनै न'आव जोंहानियाव खामानि मावनो फैनांला मादै अननानै आंखौ दा होखार मादै मानो होखारनो नायदों मादै आंखौ मानो नोंखौ होखाराखै आङो फाग्लि नोंखौ मानो होखाराखै जोंफोरो नोंनो मोननो गोनां फैसाखौ होगोन दे आङो मास मोनसे मावालासिनो मास मोनसे बारा होगोन आं थेवबो दा आं मा खालामबानो उफाय गैया जोंफोर थाला बेयाव जोंफोर गाबोन पाटनायाव थांसिगोन मा मादै नोंसोर पाटनायाव थांसिगोन मानो दे मादै मानो माने आरो मा बुंबावनो पदमा बे जायगाया जोंफोरनि थाखाय मोजां नङा नों मिथिखागौआनो माथो मा जागासिनो बेनिखायनो बे जायगाया जोंफोरनि थाखाय मोजांबो नङा लाखि नङा सनिसो बे जायगाया बेनिखायनो जोंफोरो पाटनायाव थांफिनसिगोन रनियाबो गैला मा खालायबावनो आरो नागिरना मोनला थाला जोंफोर बेयाव जोंफोर गाबोन फुङावनो फ्लाइटजों पाटनायाव थांसिगोन बेनिखायनो नोंबो दानो नोंनि जेसेबां बुस्थु नोंहा बेसेबां माबा दोङो जा बुस्थु दोङो गासैखौबो नोङो लानानै थांनो माबार थां जा बुस्थु दोङो जा दङ लानो गोनां माबार पेकिं खालायनानै सानथिं बानथिं न'आव थांदो मादै मानो बिदि जाखो बेसे रंजा खुसि थायोमोन जोंफोरो आं बेसेबा मोजां मोनोमोन बे न'आव थानानै गावनि बायदि मोनोमोन मादै आं नोंसोरखौ दा नोंसोर थांबोला आं बेसे अबाव खामानि मावबावनो आंखौ आदा रनियाबो बेसे अनोमोन नोंसोरबो बयबो अनजोबोमोन बेबायदि न'खौलाय आरो अबाव मोनबावनो खामानिखौनो मोननायसो नंला खोमा मादै अरे ये कौन है सोर मानसि गोलैना थाखो बेयाव हाँ वही तो कौन है ये अरे गुठाल किसी ने मार दिया क्या इसे ये जिंदा है या मुर्दा वही तो पास में जाके देखना होगा पता नहीं जिंदा है या मुर्दा मरा हुआ है हिल तो नहीं रहा है मरा हुआ जैसा ही लग रहा है संभल के गुठाल ये किस का ट्रैप भी हो सकता है हाँ ये दुश्मन का ट्रैप भी हो सकता है अरे गुठाल मत जाओ मेरी मानो तो पास मत जाओ चलो हम रास्ता बदल देते चलो मत जाओ पास मत जाओ हो ना हो ये दुश्मन का ही ट्रैप है दिखा नहीं ये किस तरह से गिरा हुआ है ऐसा तो लग रहा है ये मरा ही नहीं है ये बस ऐसे ही एक्टिंग कर रहा है चलो आंनि बिखा बिख्लो सनानि मालाया बेवहायसो जिरायनानै दङ बेखौनो न'आव नागिरला बायदोंमोन आं अबाव दङ होननानै नों मोनथिबाय आंनि बिखा बिख्लो हाबिला नों मोनथिगौना आं एक्चुअलि बे जायगानिफ्राय थांनो होननानैसो सानदोंमोन मानोना आं जेसेबां सानदोंमोन बे न'खरा माने हाई फेसिलिटि गोनां धोन सम्पति गोनां होननानै एसेबांबो नङा दङ देनाय थेवबो आं सानदोंमोन गिदिर नाखौसो हमनो होननानै नाथाय नोंखौ नुनानै आंनि गोसोआ गिदिंफिनदों आरो बे न'आवनो थागोन होननानै सानफिनदों आं नङाब्ला आं थांफिननो होननानै सानदोंमोन खेबसे थाखाय आंनो थानोथ' जायगा नांगौ बे न'खरनिख्रुइ मोजां जायगा आं मोना नाथाय फेसिलिटि जेबो गैया फाखा न'बो गैया नाथाय आं नोंनि थाखायसो कमप्रमाइज खालायनानै बेयाव थाथार नागिरदों एडजास्ट खालायनानै खासेल' नोंनि थाखाय आंनि सनानि मालासो नोङो हाबिला